बोसोरफ्रामबो बैसागु फोरबोखौ जों फालिबाय थादों गामिनि गाजा गोमजा जानानै जों 1953 आवनो जोंनि सनापुर गामिया एस्टाब्लिश बे समनिफ्रायनो जोङो गाजा गोमजायै मोसाबाय थादों खाम सिफुं जथा लानानै जोङो गामिनि हारिमु बर'नि हारिमु रियेल आर'नाइ दख'ना गाननानै जों गस्ला गासिबो हारिमुनि जानानै जोङो खाम जथा लानानै मोसाबाय थादों आरो दिनैसिमबो मोसाबाय थादों आरो मोसालांबाय जों थागोन एकदम मोजां मोनो बैसागुखौ आरो जों फालिलांबाय थागोन जों बिदिनो फैबोदों सारि बैसागआव जों आरामसे गिदिर खुंबावनो लादों दा जों बैसागु बिराद मोजां मोनो बैसागु जोंनि हारिनि फेस्टिभेल बर' हारिनि फेस्टिभेल जोंखौ मोजां मोनो जों नागारहायै बे फेस्टिभेल बेखौ जोङो अननो मिथारो मोननि सनापुर गामिया जे गाजा गोमजायै बैसागु फालिदों नाथाय जोंनि बर'नि खायसे गामिफ्राव बा खायसे धोरोमखौ लानानै बैसागु फालिनाय नुनो मोना बिनि सायाव मा बुंगोन दा बेथ' मोजां खोब मोजां सोंथि नुनो मोनो थारैनो नंमारगौ किसुमान धोरोमनि गेजेरावहाय बैसागु फालिनायखौ जोङो नुनो मोना एक्सुअलि बे बैसागु होननाय फेस्टिभेलाबो मोनसे लकेल फेस्टिभेल आरो बेखौ माने बर' हारिया माने आजौ आजैनि दिननिफ्रायनो बेखौ लाखिबोगासिनो दङ दा बेवहाय जोंनि हारिमु आरो कालचार बे कालचारखौ माने जोङो फोथांनानै लाखिनांगौ जायोबा बेयाव माने मोनफ्रोमबो धोरोमानो नैबे बैसागुखौ गावनि बर'नि गाननाय जोमनायफोरखौ गाननानै दामग्रा दामजुफोरखौ दामनानै बेबायदिनो न'खर न'खर बा बिदि बैसागु मोसानांगौ बेयो जोबोद माने गोनांथार नोंथांमोननि गामिया बेसेबां सनाव गायसनजानाय आरो दिनैसिम बे जों गामिया सोबोदखिनि बे गहपुर माबायावहाय बर' गामि गोजामसिननि मादाव मोनसे सनापुर बियो 1953 मायथाइयाव बियो रेजिस्टार जादों गायसनजादों गायसननायाथ' 1953 मायथाइनि सिगांनिफ्रायनो बेयाव दङ नाथाय रेजिस्टारा जोंना 1953 मायथाइयाव जादों आरो दा बै समनिफ्रायनो जोङो नैबे बैसागु बे माबाखौ जोङो मोजां फालिबोगासिनो दङ आरो ओमफ्राय गोदो दहायसो बुंलांनाय बायदि बे इलेक्ट्रनिक माबाजों दामग्रा दामजुजों गोदो माने मोनसे समजों माने गोरोबलायनानै जोंबो बेबायदि खालामदोंमोन नाथाय फैनानै दायो सोलायबाय आरो जोङो दा माने जों बर'नि माने कालसारजोंनो जोङो दामग्रा दामजुफोरखौनो जों बाहायनानै जों बैसागु रंजायो माखासे गामिफ्राव दासिमबो दङ जे माने बक्स लानानै एबा इलेक्ट्रनिक लानानै मोसायो बैसागुबाबो बैसागु फालिग्राखा मानसियानो बैफोरखौ लाना मोसायो बैफोरखौ मारै खुसि खालामनो सानो आं बिथांमोनखौ खावलायनो सानो बियो मोनसे जोंनि हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनांगौब्ला जोङो बै इलेक्ट्रनिक बुस्थुखौ दामग्रा दामजुफोरखौ दामनानै मोसायैयानो मोजां एकदम बे मोनसे माने गनायथावै आरो माने गनायथावै बेनिखायनो आं बिथांमोनखौबो माने जों जेरै दायो जों मोसादों बैसागु रंजादों बेबायदिनो रंजानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायगोन